दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आयदाखौ लानानै जोङो लाइमोन जुथुमदों। बे आयदायानो जाबाय आंनि सोलोंथाइ आंनि इयुन। बे आयदाखौ लानानै जों दिनै मोनसे लाइमोन जुथुम बे हाबाफारिखौ जोङो तामुलपुर कलेजनि नैबे अडिट'रियामाव जोङो लानाय जादों। थांखिया बेनोदि आथिखालाव जि लाइमोनफोरा फरायफुबाय थानाय लाइमोनफोरा फरायनाय बे समाव जुदि गाव बे फरायनाय समावनो जुदि मोजाङै फरायना लायाबा इयुनाव गाव माबायदि रोखोमै गावनि आथिङाव गसंनो हागोन, दा बेनि सोमोन्दै जोङो गुवारै बे हाबाफारियाव जों सावरायलायगोन। जुदि दिनैनो जुदि साफा लाइमोन फरायसाफ्रा जुदि गावनि फरायनांगौ जुदि फरायाबा इयुनाव गावनि जिउ राहा दानायाव जोङो माबायदि जाफुंसार जाहैनो हागोन, दा बेखौनो जों लानानै सावरायनो जों दिनै थांखि लादों। दा बेखायनो जोङो बे आयदाखौनो जों लादों, आंनि सोलोंथाइ आरो आंनि इयुन। दा बे हाबाफारियाव जोङो हांख्रायनानै लाबोदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बिथां उमेश दैमारि सार। लोगोसे दङ माननि आलासि महरै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां बासिराम रामसियारि आरो बे तामुलपुर कलेजनिनो गोबां गोरायुंजों लोगोसे बिबुंगिरि सार बिथांमोनाबो बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादों। दङमोन जोंहा गिबियावनो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो लाइमोन जुथुम। दा बे मोननै हाबाफारिखौ जों लानानै दिनै लाइमोन जुथुम बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो आखायाव लादों।